597 ना 92 बिदि आरोखि बिदि नाम्बार BPF-नि कनभेजों लोगोसे माखासे गुबुन गुबुन दोलोनि कर्मीफोरा जइन जादों होनना बुंदों। सिदायैनो फंसे बाथ्रायाव थोंजों बुंनो थाङोबा बे टटेलि BPF-निफ्राय जिथु मिया गावसोर खौरां बिलाइयाव फोसावनाय बायदिबा बे एकदम नंखाय गुखात मिसा खोथा। 597 जन जिखिनि सोद्रोमाफोर दङ बे सोद्रोमाफोरनि गेजेराव जोङो जेनेरेल सोद्रोमाखौ सासेबो जोंनि BPF-नि हार्ड वर्कार बा हार्ड कर्मी हिसाबै जों नुनो मोननाय जायासै। बा धनन्जय बसुमतारी जि EM बे EM-आ बुंनाय बायदिब्ला 592 जन जिखिनि सोद्रोमाफोर बे UPPL-आव जइन जादों। बांसिनानो जिहेतु BPF-नि बिथांमोना दाबि दैखांदोंमोन बियो आसलते नंखाय होननानै जों बुंगोन। मानो होननानै बुंब्ला जों जिखिनि मिन्थिनाय बायदिब्ला बिथांमोना अरुणोदय जिखिनि स्किम बे स्किमनि जोहै गोबां फैसा सोना होगोन आरो जब कार्ड हल्डारनि जोहै गोबां फैसा सोना होगोन आरो PMAY जिखिनि ग्रामीण न' लुफुंनाय बे लुफुंनायखौ राननानै होगोन होननानै गोबां साधारन सुबुंफोरखौ बिथांमोना लिंहरनानै ज' खालामनानै बिथांमोना बे जयनिं सेरिमनिखौ लानायखौ जों मिन्थिनो मोन्दों। खौरांगिरि नोंथांमोननिसिम आरो लोगोसे बे नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजोंनो सोलिबाय थानाय जे आइ दुर्गा जि फुजा बे फुजानिसिम गासै बिटिआर बासि रायजोफोरनिसिम जोंनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। लोगोसे बे खौरां बिजोंनि गेजेरजोंनो आं आइ दुर्गानि सेराव आरज गाबो जाहाथे बिटिआर बासि जि रायजोफोर दङ बे रायजोफोरनिसिम जाहाथे माने गावबा गावनि जि जिउ खुंनाय बे जिउ खुंनायाव जाहाथे गोहो हरो बेनि थाखाय आङो आइ दुर्गानिसिम आरज गाबहरो। जे दिनै जोङो जे खौरांगिरिनि जि मेल बे मेलखौ खुंफुंनायनि गुबै थांखियानो जाबाय मैयासो एबा 30/9/2022 खालारै सालबारि प्राइमारि कमिटि सालबारि प्राइमारि कमिटि UPPL हानजानि बानजायनायाव बिथां BTC-नि EM धनन्जय बसुमतारीनि नुजाथिनायाव सालबारि हालामाव मोनसे ग्रेन्ड जयनिं सेरिमनि जि प्रग्राम बे प्रग्रामखौ लानायखौ जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों जों नुनो मोनदों आरो बिथांमोना बे खौरां बिजोंनि गेजेरजों बिथांमोना दाबि दैखांदों दि बे खौरां मेलनि गेजेरजों बिथांमोना बुंदों दि बे जि ग्रेन्ड जयनिं जि सेरिमनि बे ग्रेन्ड जयनिं सेरिमनियाव 597 जन सोद्रोमाजों लोगोसे 6 XBLT सोद्रोमाफोरखौ जइन जानायखौ बिथांमोना जोंनो फोरमायदों बा निउसनि गेजेरजों बिथांमोना फोरमायदों। नाथाय जोङो बे 597 जन जिखिनि सोद्रोमाफोर दङ बे सोद्रोमाफोरनि गेजेराव जोङो जेनेरेल सोद्रोमाखौ सासेबो जोंनि BPF-नि हार्ड वर्कार बा हार्ड कर्मी हिसाबै जों नुनो मोननाय जायासै आरो लोगोसे 6 जन जिखिनि XBLT बे XBLT-फोरा UPPL दोलोआव जि जइन जानाय बे जइन जानाय जिखिनि दाबि दैखांदों बा फोरमायदो बे XBLT बिथांमोनाबो जों मिथिनाय बायदियै थांनाय 2010 मायथाइनिफ्रायनो बिथांमोनखौ BPF हानजानिफ्राय माने एक्सपेल खालामनायखौ जों नुनो मोनदों आरो लोगोसे जों मिथिनाय बायदिब्ला बे जिखिनि मेल बे मेलाव बिथां धनन्जय बसुमतारी जिखिनि EM बे EM-आ बिथाङा बे सालबारि जि सान्तिपुराव बड'लेण्ड हेन्डलुम जि मिसन बे मिसननि मोनसे आधा खेला स्थापन खालामनो फैदोंमोन आरो लोगोसे 2 नं सालबारि समस्तिनि ST बर्डनि चेयारमेन मानगोनां बिउटि बसुमतारीनि जि हस्टेल बे हस्टेलाव बड'लेण्ड हेन्डलुम जि मिसन बे मिसननि आधा खेला स्थापन खालामनो थाखाय बिथाङा बेयाव नुजाथि फैदोंमोन। बे नुजाथि फैनायावनो जि ग्रेन्ड जयनिं जिखिनि सेरिमनि बे ग्रेन्ड जयनिं सेरिमनि हाबाफारिखौ बिथांमोनखौ लानायखौ जोङो नुनो मोन्दोंमोन। नाथाय जों मिन्थिनाय बायदिब्ला जिखिनि 597 जन बिथांमोना जिखिनि दाबि दैखांदों बा धनन्जय बसुमतारी जि EM बे EM-आ बुंनाय बायदिब्ला 597 जन जिखिनि सोद्रोमाफोर बे UPPL-आव जइन जादों। बांसिनानो जिहेतु BPF-नि बिथांमोना दाबि दैखांदोंमोन बियो आसलते नंखाय होननानै जों बुंगोन। मानो होननानै बुंब्ला जों जिखिनि मिन्थिनाय बायदिब्ला बिथांमोना अरुणोदय जिखिनि स्किम बे स्किमनि जोहै
गोबां फैसा सोना होगोन आरो जब कार्ड हल्डारनि जोहै गोबां फैसा सोना होगोन आरो PMAY जिखिनि जि ग्रामीण जि न' लुफुंनाय बे लुफुंनायखौ राननानै होगोन होननानै गोबां साधारन सुबुंफोरखौ बिथांमोना लिंहरनानै ज' खालामनानै बिथांमोना बे जयनिं सेरिमनिखौ लानायखौ जों मिन्थिनो मोन्दों। थारैनो बिथांमोनखौ जयनिं खालामनो थाखाय लिंहरनाय जों मेलाव नुनो मोननाय जायाखै। बिथांमोनखौ मात्र अरुण'दय स्किम, जब कार्ड हल्डार आरो PMAY आरो गोबां माबा माबि आसनि होगोन होननानै बिथांमोनखौ बेंक एकाउन्ट, पान कार्ड आरो आधार कार्ड गोबां माने कार्ड लानानै बिथांमोनखौ फैनानै बिथांमोनखौ जमा होनो थिननायखौसो खावलायहरनायखौसो जोङो नुनो मोन्दोंमोन। दा बेनि गेजेराव बिथांमोना बुंदों जे जिखिनि जायफोर XBLT बिथांमोना हाबदों बा UPPL दोलोनि जिखिनि निति जि आदर्श बे आदर्शखौ मोजां मोननानै बिथांमोना हाबदों होननानै बिथांमोना जिखिनि दाबि दैखांदों। बिथांमोननि हाबनायनि जिखिनि थांखि बे थांखिया बिथांमोना जोंखौ BPF हान्जाखौ बिथांमोना सोंखारिदों जे 17 बोसोराव लायनो जों BPF हान्जाया बिथांमोननो जेबो सुबिदा खामानि मावनानै होआखै। दा गाव गावनि जिखिनि पार्सनेलि लाइफआव जोङो जेबो खामानि मावना होआखै, बेनिखायनो बिथांमोना माने BPF दोलोखौ गाज्रि मोननानै UPPL दोलोआव हाबदों होननानै बिथांमोना दाबि दैखांदों। नाथाय जोंनिफ्राय मोनसे प्रश्न जादों, सोंथि सिखारदों बिथांमोननिसिम जे बिथांमोना 17 बोसोर नङा 19 बोसोरनि उनावसो दिनै खिनि बाथ्राखौ मानो बुंखौ? 17 बोसोर बिथांमोना रुलिंआव थानाय समाव, पावाराव थानाय समाव बिथांमोना जुदि BPF दोलोदोनो दंबा बे समाव बिथांमोना जोंखौ मानो खुद्रियासै? बे मोनसे जोंनिफ्राय मोनसे सोंथि सिखांदों। आरो बिथांमोना XBLT, बे XBLT एबा बिग्रायारि जि सोदोब, बे सोदोबखौ गावबा गावनि सुबिदा खालामनायनि मोनसे हाथियार बायदिसो जों बाहायनायखौ बिथांमोनखौ नुदों। नाथाय BLT बा बिग्रायारि जि सोदोब बा BLT बा XBLT बा बिग्रायारि बिनि थांखिया बे नङा। बिनि थांखिया जों सिगांग्रो हारिखौ रैखा खालामनाय, बिनि उनावसो दलखौ रैखा खालामनाय, जोबथारनायावसो गावबा गावनि जिखिनि थांखि बे थांखिखौ पुरन खालामनाय। नाथाय बिथांमोना गावबा गावनि उदैनि, गावबा गावनि सार्थनि थाखायल' पुरन खालामनो थाखाय दिनै UPPL हान्जायाव बिथांमोना थांदों। आरो जों मिन्थिनाय बायदिब्ला बिथांमोना दिनै नङा 10 बोसोरसो सिगांनिफ्रायनो बिथांमोना UPPL दोलोआव नाना नाथा देहेके UPPL हान्जानि केन्डिडेट बिथां बिन'द मुसाहारि बिथांखौ माने देरहासार खालामनो थाखाय बिथांमोना गोदोनिफ्रायनो माने जुजिबोबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। आरो बेराफारसेथिं बिथांमोना दिनै माने गावबा गावनि थांखिखौ जाफुंहोयैनि बा गावबा गावनो जिखिनि बिथांमोननो जिखिनि सुबिदा मावना होनो हायैनि थाखाय दिनै जुदि BPF दोलोखौ गाज्रि मोनदोंब्ला बिथांमोना बबे मोनसे आदर्शजों, बबे मोनसे एजेन्डाजों बिथांमोना सालबारि हालामखौ जौगाहोनो थाखाय दिनै बिथांमोना UPPL आव हाबदों, बेयो जोंनि मोनसे गेदेर सोंथि जानानै दं। आरो बेराफारसेथिं बिथां धनन्जय बसुमतारी बिथांनि मानगोनां EM बिथाङा बुंदों जे BPF हान्जाया बिथांमोननो जिहेतु 17 बोसोर जेबो खामानि मावना होनो हायाखैब्ला बिथाङानो बुं बिथाङाबोथ' 17 बोसोर BPF हान्जायावनो दंमोन। 17 बोसोर बिथांमोना BPF हान्जानिफ्रायनो थांनाय बोसोराव बिथाङा माने BPF हान्जानिनो टिकेट लानानै BPF हान्जानिनो गोबां सोद्रोमाफोरनि अनसायनायाव, BPF हान्जानिनो गोबां नारा नाथा नाजानायाव आरो मानास सेरफांनि रायजो राजाफोरनि अननायावनो बिथांमोना दिनै मोनसे MCLA जानो हादों। नाथाय बे MCLA जानायखौ बिथाङा जानायनि उनावनो जिहेतु माने गावनि जिखिनि सुबिदा, जिहेतु BPF हान्जाया माने रुलिं गभर्नमेन्टआव फैफिनासै, बे सुबिदाया गोमाजानो गिनानै रुलिं गभर्नमेन्टआव जिहेतु पावार थायाब्ला जिहेतु पावार मोना, अपोजिसनाव थायोब्ला जिहेतु पावार मोना, बेखौ बिथाङा गिनानै गावनो 17 बोसोर लुटि पुटि जानानै 17 बोसोर गावनो धोन सम्पति आरजिनानै BPF हान्जाखौ गाज्रि इमेज खालामनानै बिथाङा दिनै UPPL हान्जायाव आनज्रायलांबाय। बिथाङा गोहो एबा गादिनि निसा एबा थै मोनलाङाबा, गोहोनि थै मोनलाङाबा दसेनो जिरायना थानो हाग्रा सुबुं नङा। मुरगि बेराम रखम थोर थोर माने खमफिनानै गोग्लैग्रा सुबुं बिथाङा गादिनि थै मोनलाङाबा। दा बिथाङा 18 नं जि मानास सेरफां समस्तिनि रायजो राजाफोर, बे रायजो राजाफोरखौ बिथाङा माने अबिस्साक खालामदों। बिथाङा माने फोथायनाय गैयै खालामनानै बिथाङा हरसेनि गेजेरावनो उल्थायनानै बिथाङा मा जादों? UPPL दोलोआव जयेन जादों। गणतन्त्रखौ बिथाङा मा खालामदों? गोसोम हांगार फोनदो। गोसोम हांगार फोननानै बिथाङा दिनै मा मानास सेरफां
सेरफांनि मानगोनां जिखिनि भटार्सफोर दङ बा रायजो राजाफोर दं बिथांमोनखौ थगायनानै मानास सेरफां समस्तिनि रायजोफोरनि आबेग आरो अनुभूतिखौ बिथाङा जोगारनानै गावनि थांखिखौ गावनि उदैखौ गाव गोहो मोनफुंनाय थांखिजों गावनि स्वार्थखौ पुरन खालामनोल' बिथाङा UPPL दोलोआव दिनै जयेन जानानै खामानि मावबाय थानायखौ नुदों। दिनै जोङो बिथांखौ नुदों बिथाङा जाय खान्थियाव जानानै जाय थोरसियाव जानानै बिथाङा देरदों बे थोरसिखौनो बिथाङा बिसिनानै जाय थोरसियाव जादों बे थोरसियावनो बिथाङा खिलानानै दिनै गुबुन दलाव थांनायखौ जों नुदों। बिथांखौ जों दिनै खायपात सिरा सुबुं होननासो बुंनांगोन जों दिनै बिथांखौ। दा बिथाङा दिनै सालबारियाव फैनानै मा खालामदो दिनै हेन्डलुम जिखिनि बड'लेण्ड हेन्डलुम जि मिसन बे मिसननि आसनिखौ गायसननो फैनानै दिनै बिथाङा गावनो सासे थगायसुला सुबुं गावनो सासे खायपात सिरा सुबुं बै सुबुङा जोंनिनो सालबारि ओनसोलाव थानाय माने XBLTनि बिमुं लानानै बिग्रायारि जि बिमुं लानाय बिथांमोना गाज्रि इमेज लाग्रा सुबुंफोरखौ बिथाङा दिनै UPPL दोलोआव दिनै जयेन खालामदों। अर्थात खायपात सिरा सुबुंखौ दिनै UPPL दोलोआव जयेन जानायखौ जों नुनो मोनदों। दा बेनिखायनो जोङो बे खौरां मेलनि गेजेरजों चेलेन्ज खालामो जे बिथाङा जोंनि BPF हान्जानि सोरबाफोर जुदि कर्मि हार्ड वर्कारा दिनै UPPL दोलोआव जुदि जयेन जानायखौ दिन्थिनो हायोबा जोङो दिनै राजुवा भाबै खेमा बिगोन होननानै जों बिथांखौ खौरां मेलनि गेजेरजों चेलेन्ज खालामो। दा बेनिखायनो जोंनि जि खौरां मेलनि जिखिनि थांखि बेखिनिमोन। गोजोन्थों, खुलुमबाय। खौरांगिरि नोंथांमोनसिम आंनि गोसो गोरबोनि मान बावग्रोबाय आरो नोंथांमोनखौ आं बरायबाय। दिनै थांनाय 30 सेप्तेम्बर 2022 इंराजि मायथाइयाव जयनिं प्रेस मिट मोनसे जोङो ससियेल मिडियायाव नुनो मोनदों। बे जयनिं प्रेस मिटखौ जोंहा बिटिआरनि मानगोनां धनन्जय बसुमतारिया नुजाथिनानै आरो बिथांजों लोगोसेयाव जोंनि सालबारि हालामनि UPPL दोलोनि थांनाय इलेक्सनाव आं जेननाय दानि TCLC चेयारमेन मानगोनां बिनोद मसाहारि आरो बिथांजों लोगोसे बिथांनि मावथि फारियाफोरा दंखायोमोन। बिथांमोना बुंदों 597 ना 92 बिदि आरोखि बिदि नाम्बार BPFनि खनबेजों लोगोसे माखासे गुबुन दोलोनि कर्मिफोरा जयेन जादों होनना बुंदों। आं बे बाथ्रानि क्लियारिफिकेसन होनो नागिरदों। सिदायैनो फंसे बाथ्रायाव थोंजों बुंनो थाङोबा बे टटेलि BPFनिफ्राय जिथु मिया गावसोर खौरां बिलाइयाव फोसावनाय बायदिबा बे एकदम नंखाय गुखात मिसा खोथा, टटेलि फेक रिपर्ट। बेनिखायनो आं बिथांमोनसिम UPPL दोलोनि दैदेनगिरिफोरनिसिम आङो BPF सालबारि जिल्ला कमिटि एबा सालबारि समस्तिनि MCLA हिसाबै आङो मोनसे खोथाखौ चेलेन्ज खालामगोन। बिथांमोना थारैनो जुदि BPFनि सासे एक्टिभ वर्कार सासे मावथि सोद्रोमा जुदि देखायना होनो हायोबा बे जयनिंआव उमुक नामनि उमुक प्राइमारिनि बा ब्लकनि बा जिल्लानि कमिटिनि सोद्रोमा होननानै जुदि बुंनो हायोबा आङो BPF दोलोनि राजनितिखौ टेक खालामगोन आरो आं बेखौ चेलेन्ज खालामदों। बिथांमोना जुदि साहस दंबा बेखौ सासे सोद्रोमा देखायना होथों बे BPF वर्कार हिसाबै। बे थांबाय। नैथियाव XBLT 6 ना 5 बिदि बुंदों आरो बिनिफ्राय सासे XBLTनिफ्राय आरोखि गावखौ खोब मैखोम XBLT संस्थापन मोनि बाथ्राखौ सोंखारिनानै बे माबा माबि बुंदों। आगोलाव बे जोंनि दोलोखौ सोंखारिग्रा बे जोंनि जिथु XBLTनि जेखौ बुंना लादों आं बिनि सिनायथिखौ होनो नागिरदों। बिथांनि नामा बिमल अरफे निग्र बर' होनना बुङो। बिथाङा सासे जोंनि हार्ड वर्कार्सथ' नङा। सिजफायार टाइमाव बिथाङा नाजानाय मा साननानै जोंनि BPLTआव सहयोग खालामदोंमोन सिजफायार टाइमावसो दै। स्टार्टिङाव बिदिहाय माबा गैया आरोखि आन्दलन टाइमाव बिदि माबा गैया। बिनिफ्राय गथ'नि मनोबुद्धि आखल खान्थिया बारा रोखा नंखायामोन, मोजां नङामोन।
गेजेराव बिदि फां-फुं खालामनो थाखाय जोंनि सेंग्राफोरा जोंनि हान्जानि सेंग्राफोरा बेखौ एसे पानिशमेन्ट होनाय जादों आरोखि दा बे पानिशमेन्ट होजाखांनानै बेयो फिन खिथि लाफिननो थाखाय जोंनि बे XBLT-नि जिथु अफिसमोन बे अफिसखौ मांसे गैयिनि खाबु लानानै गावसोरनि बाहागिफोरखौ लानानै 2005 सनाव अरबो लागायना होदों BLT अफिसखौ अर लागायदों बिनि उनाव एक्सपेल खालामजाबाय नोंथांमोना साननानै दिनै जाय BLT होननानै दाबि खालामदों बै सोद्रोमाया BLT अफिसखौ सावनाय मानसिया मा धरननि खोथा होनांगौ मा चरित्रनि मानसि जानो हागौ आं बेखौ नोंथांमोननि प्रेस मिडियानि गेजेरजों आङो रायजोफोरनि खाथियाव फोरमायबाय जिहेतु गोग्गा होदों जाहाथे जोंनि बिटिआर ओनसोलाव बा बिटिसि ओनसोलाव बिदि जे BLT-आ खौसेथि गैया बिदि जिथु परिचय होनायनि माबा खोथा बुंनो बिथांमोना जिथु दाबि खालामदों आं बिदिखौ खन्दन खालामदों बेयाव दारेन गयारि होननाय सासे दङ रोदा बर' दङ दाहु होननाय दङ जाय हक टटेलि जिखिनि दङ जिखिनि बिथांमोना जइन खालामनाय होनदों बिसोर कमप्लिट हार्ड वार्कार नङा दारेन गयारियाथ' जोंनि ओंखाम संग्रासोमोन बे सिजफायार टाइमनि ओंखाम संग्रा बिदि आरोखि आरो बिथांमोना दा नङा मथा मथि मोननै इलेक्सननि आगोल बुङोबाथाय 2010 बिनिफ्रायनो जोंनि दोलनि बेरेखा आरोखि 2010नि इलेक्सननिफ्राय दोलनि बेरेखा थांनाय बारावबो जोंहा बिन'द बिथांमोना थानानै खामानि मावदोंमोन खिन्थु इलेक्सनाव जेनदों दिनै फिन बिथांमोनखौनो आरो UPPL दोलोआव जइन खालामफिननानै मा खोथा बुंनो नागिरदोंथाय मा जुक्ति देखायनो नागिरदोंथाय बिथांमोनासो मिथिगोन आरोखि जाय हक खोथाया खोब लाजिथाव जादों दोलखौ सक्तिशालि खालामनो थाखाय देखायनो थाखाय बे नंखाय बाखाय जइन सेरेमनि खालामनानै थाखानाय मानसिफोरखौ देखायनाया खोब गोनांथि खोथा बायदि आं सानना लायाखै आरोखि बेखिनियानोसै